পরিবর্তন দরকার, প্রমোদ করো সরকার। কথা নয় কাম, জনতারে প্রাণ, এয়া হে নেতা পরিচয়। ভেদা ভেদ নাই, মাটির মানুহ ভাই, নেতা বুলি তেওঁ কেহে কয়। নানা ভাষা ধৰ্ম আৰু বৰ্ণ জাতি, অধিকাৰ ট্ৰেক্টৰে দিব আনি, সলনি ঢৌ আহিলে বাৰ। পরিবর্তন দরকার, ইউপিপিএল সরকার। পরিবর্তন দরকার, প্রমোদ করো সরকার। कन्स्टिट्युएन्सि हिसाबै जोबोद मोजां। जोङो लैहोर लैहोर जोंनि सिमायावहाय इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा गासैबो हारि माहारि जोंनि रायजो राजा भटार्सफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोजों जेब्लाबो लैहोर लैहोर दं, गिर्जाब गिर्जाब दं। दिनैनि दिनावहाय जोङो निसिमायाव मोनसे जोंनि गोख्रोंथि, जोंनि मा होनो खौसेथिखौ दिन्थिनो थाखाय जोंनि माखासे लिडारफ्रा, बिसेस निसिमानि लिडारफ्रा बुंबाय थादोंमोन जोंनियाव जोंनि निसिमायावहाय माखासे बाइकार्सफोर दं, माखासे युथफोर दङ, माखासे इन्टारेस्टेड भटार्सफोर दं, बिथांमोनखौ लानानै जों रेलि खालामनाय दिनै होननाय लोगो लोगो जोङो मैया मोनायावसो सानब्रबनानै मैया मोनानिफ्रायनो जों बे डिसिसनखौ लादों। ओमफ्राय दिनै जोङो मालिबिटानिफ्राय लानानै क'क्राझारसिम 800टानि बारा बाइकार्सफ्रा बेवहाय माने बाइक रेलियाव बाहागो लादों। आरो मालिबिटानिफ्राय लानानै ओरैहाय आनन्द बेटनि आमटेका, खैला मैला, आमगुरि, भबानिपुर, क'क्राझार बिसिम 800टानिबो बारा बाइकार्सफ्रा बाहागो लादों आरो। बथल गंसेनि दैयाखौ जाहाथे एसे फाहामनाय निसिमा समाजनियाव बेसेबांसो हिसाबै बेसेबांसो भट लानानै देरहागोन बायदि? जोंनि निसिमायावहाय गासै 45+ दङ भटार्सआ। नाथाय जोङो बे 45नि गेजेरावहाय जोङो इउपिपिएल हिसाबै जों 25,000 जों भटखौ टार्गेट खालामनानै दङ स्ट्रङै। जोङो 16निफ्राय 17,000 बानो जों देरहाखायो। नाथाय जोङो मिनिमाम 7,000निफ्राय 10,000 भट मार्जिनावहाय जोङो देरहागोन होननानै जों